बिराद आं सिङावसोलै दासो रंजानाय मोनदों खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायबाय नैबे गेटनिफ्राय नैबे मेन रोड ओरै थांबाय क'क्राझार टाउन बेनिफ्राय नैबे मेन रोड एन्ट्रि टु साइज दा बेजोंहाय हाबलांसिगोन नै बेवहाय ओरैथ' एन्ट्रि गैले दा भेहिकल एन्ट्रि गैले बेवहाय नो एन्ट्रि रेस्ट्रिक्टेड होमब्ला नैदो अब्ला हाबलांगासिनो दङ लोगोफोर मानसियाथ' बिराद भिर जाखागोन माने माखासेफ्राथ' गोबाङा हाबबाय जानांगौ दासिमाव आंनि टिकेटआथ' बे जाहैबाय नै सार नाम्बार 3 गेट बे मा टिकेट गैयिफोर नैबे लाइन मोननैया ने टिकेट गैयि ओमफ्राय मा बेबस्था खालामदों बिसोर थाखायबा दा स्टेडियाम सिङाव हाबनायनि सिगांनो लोगोफोरनि गोजौजों माबा बिरबोग्रोबाय हनै हेलिकप्टार वाव यस होमब्ला सिङाव हाबबोबाय नै लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्राय नाहरनाथ' गासै बुंजोब्बाय हनै गसंनोबो जायगा मोनगोन ना मोनले बे गोजौआवहाय गेलारियाव नै आंनिथ' टिकेटआ गेलारिनिमोन नै दा खुनुरुखुम जायगा मोननानै बेबायदि नुफैबाय नै बा बुंजोब्बाय फुल गसंनोबो जायगा गैया बेवहाय दा नै बेनिफ्राय नायदो नै केसोरसो बयबो माने गोसो होनानै नेगासिनो दं हाय नै बा मानसि बुंजोब्बाय एभरि गेलारि पार्ट वाव दिस इज बड'लेण्ड स्पिरिट अफ फुटबल वाव दा ओरै वार्म आपआव दङ हनै वार्म आप खालामगासिनो दङ प्लेयार्सफोरा ओमफ्राय सिगांजों हौरै थाबाय नै भिआइपि आलासिफोर जिरायग्रा बेसेबा गोजान आं बेनि अपोजिट सिद्दा दङ आरो दा नै ओमफ्राय नै वार्म आपआव दङसै टिमा दासो मोसानानै फैनाय बिनानावफोरा ओरै फैबायनो ओरै हाबबोबाय गार' नां बे गार' दिस इज गार' येस बर' गार' ओरैबा मा दंबाव बिसोरथ' जोंनि बर' जाहैबाय मा ट्राइब कि जाति राजबंशी गार' राजबंशी बायदि बर'फोरा बांसिन दां कच राजबंशी बिसोर जोंनि बर'फोर मा जायगानि ना मिक्स लाबाय न' मिक्सार मोजां गुड बरिया दे बिराद मोजां जाबाय टिभियाव नुजोबथारनायसै हाय दादा खबरा नायगाव दे जोबोद मोजां दानो ओरैबो नायदो नै लोगोफोर जायगानि अबस्था माने जायगायानो फुलखा मा होनबावनाय ओरैबायदि माने थोदलायाखैसो आरो गोबां फैबावनो गोसोमोन नाथाय टिकेटनि केपासिटिनि थाखाय उफाय गैया जाहैबाय अब्लाबो बेफोरबायदि बुंजोबनाय नै दा प्लेयार्स एन्ट्रि टु द फिल्ड गाव एन्ट्रि प्लेयार्स एन्ट्रि अन द ग्राउन्ड अखाथ' बिराद हाबाय नै मिथिगौ बड'लेण्डनि फुटबल नायनो लुबैनाय गोसोआव दुंखांनायखौ बयबो मिथिगौ नायदो फोथायाब्ला नायदो बेसेबां अखा हादों होमब्लाबो रावबो दोरोदहांबो जायाखै नै जेरै दं ओरैनो दं मानसिया बारायगासिनोसो दंबावो कि नोंलाय माथो आंनिया माबानिसो बड'निसो नंगौ र' जादों गल हाबहां जाबाय दे जिब्रा होदों नागारथाराखै मानसिया बांगासिनोसो दं अखाथ' गोगोम हाबाय ओमफ्राय मा जादों मिथिथ'वा जायखिया ओरै हाबनो ओंखारनायसै नै आदामोना बरिया नोंथांमोननि हेफाजाबावनो बरिया नै बिसिनि हेफाजाबावनो डिसिप्लिना मेन्टेनेन्सआ बरिया दे बरिया जेननायाव गैया अखा हालाबो मानिया दा मानिनाय गैया बेफोरसो माथो बेफोरसो जादों हिट ओरै साबसिनथार माथो मानसिफ्रालाय एसेबां खस्थ' नै वाव नाइस जब गुड जब बरिया ओइ
नै ओरैबो नै मानिया रावबो मानिया सोरबा सियार हमदों सोरबा साथा हमदों अ माखासे ओरै जिरायनानै मा मानो साथा नांगौ जोंलाय ए बेरायगासिनो एसे मालाय नै साथा हमनानै जा मोजां नुदों नै ओइ स्पेशल पारमिसन लादों ना मादों बेलाय आङो औ आं सिखावसोलै हो सिखावसो ओइसो ओमफ्राय मोजां दा खबर मोजाङानो दे अके दे ओरैबो सिजोबबानो साथां गैया बेस्राफोर बेफोरसो नायग्राफोरा बरिया खेलायाथ' जागासिनो दं लोगोफोर खिन्थु दिन्थिहरनोनो बिराद गोब्राब नै सिनाया ओंखायनो नायग्राफोरखौनो नायदो लोगोफोर नायग्राफोरखौनो आं क'क्राझारनिनो स्किनाखौ बोरै मोना आंलाय लोगो सासे होदों नैबे बिथां लोगोआ अब्लाथ' बिराद मोजां लोगो इयो औ दे बरिया दे उफाय गैया साथा बानायजोबनांबाय नै होमब्लाबो मानिया साथा कफि होनांगौ दा साथा होनांगौ बरिया मा जाहैखो Yes. Gilo jaye. Oh my god. माब्ला बबेयाव नुफेरबाया बेफोरबायदि साथा हमना स्टेडियामाव ज'नो बहा नुदों बड'लेण्डआवसो नुदों बेलाय सिजोबबावखाबाय नै नांजाखा आंनि साननाया बेनो माने बड'लेण्डआव माने जों बयबो मिथिनो हायो फुटबलनि स्पिरिट ना 100% दं होननानै जों जाव अखा हादोंब्लाबो रावबो मानिया बिसोरसो नै आइयो जाबजुब नङा बिसोरो जाबजुब नङा नाय बिसोरनि फुटबल नायनो डाइ हार्ड फेन गोसो बे जोंनि फुटबलखौ मोजां नायदो मा बेलाय नायदो माबायदि लानांदों मबाइलखौल' बासायदों ना माथो देहाखौ बासायनाय गैया गोगोम जागोनलै साइसआ आइफन गंथाम फुजा होलायना फैदोंमोनदां नों दा दे जागोन नैबेथ' मिडियानिसो नै मिडियाबो सेस साथासो हमलाबायजोबनांबाय नै माबासो सियारसो हमलाबायजोबनांबायब्लाबो नागार आरो बिसोरबो नै महैने क'क्राझार लकेल जाबाय बयखौबो खेबनांगौ दे अब्लाबो नागारा दा नायनायखौ रावबो नागारा नै नागारनाय गैया फुटबल स्पिरिट अफ बड'लेण्ड मबाइलखौ बासायनो दे गोजोन्थों औ दङ मा मुंमोनलाय रावबो मिथिया होनदां सेस बड'लेण्डआ गरसेसो जाबाय बोरै जाखो जेबो नङा सापर्ट थांगायसै जाले दे जागोन माथो बेयावसो मिडियामेन नालाय नायदो सार मेदाममोनाबो बेस्राफोर उफाय गैयानो अखा सिजाबाय साथाबो गैया बा डिउटि माथो खालामनो ओरै हाबलांदिनि ओरै उफाय गैया वान गल भेरि सेट दुखु अखा सिजानाया बोरै जाबावनांगौ जाखो मोजां दा अखाथ' हागासिनो रावबो नागाराखै खिन्थु गरसे हाबबाय माने एसे मोखा खोमसि जादों नामा जेबो नङा गरसे हाबनाया जेबो सिजाबाय थांनायसै इदिन
जाबाय था उफाय गैया डिउटि ना बुम सोरां ओमफ्राय सानसुमा ब्रह्म बिराद मोजां दे जोंबो थांनोसै गलसे जाबाय बडलेण्ड एफसिया ओमफ्राय खेलाथ' एसे दंबावो जागासिनो दं जों थांनाय नंले जों थांनायसै नायग्राफ्रा नायगासिनो दं रावबो जेनाखै माने नायग्राफ्रा जेनाखै जोग्राफ्रा गरसे जेननानै दं खिन्थु बरिया नै फट' लाग्रा मोनसे दं गेटनाव फट' लाग्रा आरो माने मोखांखौ लगायनानै फट' लाग्रा नों बल जोयोना जाब्रा है अब्ला बेजोंनो फोजोबबाय लोगोफोर दिनैनि नैबे मोनसे नर्माल भिडिअ जास्ट डुरान्ड काप नायनाय